हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आं दिनै जेलिखौ टेस्ट खालामनायनो नागिरदों आरोना जेखौ उन्दैफोरा जायो सोबो बेयो मात्र थाइबाल' आरो दा माने फेसबुकआवहाय बिराद माने भिडिअ ओंखारगासिनो दङ नैबेयावहाय माने बेखौ मा होनोमोनलाय स्ट्रियावहाय सेबनानै प्लास्टिक मोननाय मानाय बायदिसिना नुगासिनो दं दा आंबो टेस्ट खालामनायनो नागिरदों आरोना नंगौना नङा फेक ना रियेल दा अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था रियेल ओंखारो ना फेक ओंखारो ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर चेनेलखौ लोगोफोर आङो दा नै खुरै ओमफ्राय सि लाबाय आरो माने बेवहाय लखबनो बिराद दिगदार जायो नालाय नै आं बेवहाय बिदि दोनसै सिखौ र' ओमफ्राय बेयाव लखबनोसै आरो माबाखौ जेलिखौ नै बेनोमोन आं जेबो माबायाखै लाइभ देखायनोसै माने आं हारसिंसो भिडिअ खालामदों नालाय बिराद दिगदार माबाबाय आं बिसिबाय दे आयौ मासि गोरा बास येस गबाय नै ओमफ्राय आं बेखौ बेवहाय लखबनोसै दे बास ओमफ्राय दाना सेबनोसै आं जाबाय नै बिदि नुबायना गथाथानो ओमफ्राय दाना आं बेखौ सेबनोसै प्लास्टिक मोनमारो ना मोनमारा माथो सेबजाया आयौ गब'वालै सेबथारनोसै र' बिदै गगासिनो नै रियेल ना फेक आं नायदों आरोना जाहाथे उन्दैफ्रा माने बिदि प्लास्टिक ओंखारमारोबा जानो नाङा आरो स्किप खालामनाङा दे लोगोफोर र' सेबगासिनो नै गगासिनो जानोथ' गोथावलै खिन्थु बे कम्पानियासो बानायो नालाय जोंबो मिन्थिया नुवा मेगनजों माबायदि बानायो दाबो गखांजोबाखै नै सिया रोजाद्रायदोंदांलै आयै गथायबाय सेबथाबजोबथारबाय आं बास लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर सेबथाबजोब्बाय आं एबार नायनोसै नंगौना नङा सेबखांबाय नालाय प्लास्टिक दंमारोना दंमारा नै प्लास्टिक दंमारोथ' आरो प्लास्टिक नंगौना नङा आं मिथिला नोंसिनि सायावसै प्लास्टिक मात्र नै नायदे बेग बाबुल बायदि प्लास्टिक मात्र दाना मोनसेखौ खालामबावनोसै दे र' नै बेखौ टेस्ट खालामबावनोसै बे जोब्बायना नै प्लास्टिकआ बेनोमोन आरोना ओमफ्राय दा र' स्किप खालामथ'नो नाङा दा एबार नै बेखौ नायनोसैलाय बेखौ सिखासो नांगौमोनलै र' आरो नै सियावबो बिराद दंबावो बे प्लास्टिक गोजाजोब दहायनाथ' नुखाबाय नालाय नै बेनोमोन ओमफ्राय एबार नेक्स्ट बेखौ माबा खालामसै दे आं सिखौ आलदा माबा खानोसै र' बे बानायनायजों बानायला नै बेजों बानायदोंमोन ना नै ओमफ्राय एबार नैबेजों बानायनोसै र' नैजों बानायनोसै नै बे गोथां गोनांथिं दे आं दोनफिनबाय र' एबार ब्लेकजों हानोसै बेखौ एसे हाफ्रु खानोसैलै नैबाव खिथुआव खि बायदि गबायलै
this is called jelly नोंथांमोनहा नायनानै थानो नाङा अन्नानै शेयार खालाम लाइक खालाम शेयार खालामनायाव माथो खथि जानो सापर्ट खालाम लोगोफोर एबार टेस्ट खालामहरसै बेखौ दे बास ओरै लानोसै सेबनोसै सेबबावनोसै एबार बेवहाय प्लास्टिक दंना गैया बेहा एसे माबालाय एबार बेवहाय प्लास्टिक दंना गैया नायनोसै जाबाय आच्छा नै बेयावबो दङ नायदो आं नङासो सानबाय थादोंमोन फेकसो नंबाय थादोंमोन नै प्लास्टिकानो दं आरो बोखाना देखायथारनोसै आं बेखौ उदै सिङाव हाबलाङोबा मा जागोन उन्दै बैसोआवनो जुदि बियो हाबलाङोबा किडनिफ्रा डेमेज जालाहैगोन आरो बिबुफ्रा फानफ्रबलाहैबा मा जानांगौ दे उन्दै बैसोआव बिदिखौ जाहोनो नाङा आरो मानसि गिदिराबो जानो नाङा नै गानो नागिरबावा बे उदै सिङाव हाबलांबा मा जागोन बिबुफ्रा फाग्लासो नुबाय दा लोगोफोर आं दा माने आइनो खोन्थाबाय आरो आयाथ' जाखाया बिदिखौ ओमफ्राय बियो प्लास्टिक नंगौना नङा कमेन्ट खालामहरबानो जाबाय जिखुनु जाया आं प्लास्टिक बायदि मोनदों आरो माने फेसबुकफ्राव बिराद भाइराल जादों नालाय मानसिफ्रा हगारदों दा नंगौब्ला नोंथांमोनहाबो जानो नाङा फिसाला फिसाजोफोरनो बे उन्दै बैसोआवहायनो बिदिखौ जाहोनो नाङा मानो जाहोयोब्ला माने जोंना बिबुफ्रा गाज्रि जानो हागौ उदैफ्रा माबा मोनसे डिफेक्ट जानो हागौ बा किडनिफ्रा गाज्रि जानो हागौ ओंखायनो आङो बेखौ टेस्ट खालामनायदों नंगौना नङा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्टआवहाय माबाफोरखौ जेनेबा आलदा मा होनोमोनलाय कल्ड ड्रिंकफोर लोंग्राफोर मेंग' मजा ओमफ्राय बिनिफ्राय स्मुथफोरखौहाय टेस्ट खालामनांगौब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामहरोब्ला आं लाबोगोन आरो ना भिडिअ माने 10 थाखा 20 थाखानि बायनानै न'आव टेस्ट खालामफैनाय नायगोन आं दिनैहाय नुबाय नै फेसबुकाव जेरै नुदों थिग बेबायदिनो नुबाय आरो ना रिलावहाय माने आं फेकसो सानबाय थादोंमोन जिखुनु जादोला माबायदि मोनखो लोगोफोर अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव चेनेलखौ आरो लाइक होनो दाबाव ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव बयबो मिथिनायनि जाहाथे दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय